खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 फेब्रुआरि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह जालायनो हागौ। साना गाज्रियैनो थांनो हागौ। बृष राशि। साननायफोरा फैमाल जानो हागौ। दुखु दाहा सहायनांनो हागौ। गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। नखराव बिसिनि सुखु फैनो हागौ। गोदान रादाब मोननो हागौ। मोजां सान जागोन। कर्कट राशि। माबा मोनसे मोननो हास्थायनायखौ मोनफुंनो हागौ। समा रंजा खुसियैनो थांगोन। मोजां सान जागोन। सिंह राशि। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। गाज्रि सान जागोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायैयाव गोसोआ असान्थि जागोन। गाज्रि सान जागोन। तुला राशि। माबा मोनसे खामानि मावनो थांखि लानो हागोन। बयनिबो थुलुंगानाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि। गावनि गोरोन्थि हाबा मावनायावनो जेंनायाव गोग्लैनो हागौ। गाज्रि सान जागोन। धनु राशि। बिसि फिसायनि गेजेराव अनज्लायनाया बांगोन। दावराव दावसिया जोबस्रांगोन। मोजां सान जागोन। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावना गिदिर साजा मोननो हागौ। बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। कुम्भ राशि। बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। दोहोन दौलत आरजिनो हागोन। मोजां सान जागोन। मीन राशि। माबा मोनसे थांखि लानानै हाबा मावनो लुबैगोन। गोसोआव बोलो फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.